बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। होसो होसो सासे सिखावखौ हमदों। नोंगौ होसो होसो बिजय यादव मोननाय सासे सुबुंखौ हमदों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। क'क्राझार पुलिस बिफाननि मोनसे जाफुंसारनाय। नोंगौ नोंथाङा जुदि बबेबा मोनसे जायगायाव नोंथाङा जुदि बबेबा मोनसे नैबे SBI मोनसे ब्रान्चआव थांनानै जुदि नोंथाङा फैसा दिहुननो थांदोंब्ला नोंथांमोना साबधान जानाया गोनांथि दं। मानोना बे समाव सिखावनि जे अनजिमा सिखावनि जे लुट खालामनाय बे लुट खालामनाया गोबां जायगाफोरावनो जाबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझारनि मेन ब्रान्चआव बे मेन ब्रान्चनि नैबे क'क्राझार कोर्ट पारायाव बे समाव मोनसे लुटिनाय जाथाय जादों। नोंगौ फैसा लुटिनानै हमजादों सासे बिजय यादव मुंनि सासे सुबुङा। बे समाव नोंथांमोना नुदों बेवहाय पुलिस बिफाना बे समाव हमनाय नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय होसो होसो हमदों सासे बिजय यादव मुंनि सासे सुबुंखौ। नोंगौ होसो होसो सासे बिजय यादव मुंनि सुबुंखौ बे समाव हमनाय जादों। बेखौ हमनानै आरो पुलिस बिफाना बे समाव क'क्राझार थानायाव बे समाव दैथायहरनायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। सासे बिजय यादव मुंनि सुबुंखौ बे समाव क'क्राझार पुलिस बिफाननि जे गोख्रों नाजानायाव बे समाव होसो हमनाय जादों। नोंगौ बिथाङा बे समाव क'क्राझार नैबे मेन ब्रान्च थामहिनबा मेन क'टापारायाव थानाय क'क्राझारनि क'टापारायाव बिथाङा मेन ब्रान्चनि बे सासे सुबुंनिफ्राय बिथाङा फैसा लुट खालामनानै खारनाय समावनो बे समाव बिजय यादव मुंनि सासे सुबुंखौ पुलिस बिफान हमनाय जादों। नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग आपडेट बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। बे क'क्राझाराव सासे बिजय यादव मुंनि बिहारि सुबुं थामहिनबा बिथाङा फैसा लुट खालामनानै खारदोंमोन। बे खारनाय थासारियावनो बिथांखौ बे समाव हमनाय जादों। पुलिस बिफाना बिथांखौ सिग्रोमदों। पुलिस बिफाना बिथांखौ सिग्रोना मा दं मा गैया बिथांनि सायाव नायदों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों जे बिथाङा फैसा लुट खालामनानै खारनाय थासारियाव बिथांखौ हमनाय जादों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। खारनाय थासारियाव बिथाङा खारदोंमोन। बेंक लुटिखांनानै बिथाङा खारनाय थासारियाव बिथांखौ हमनाय जादों। क'क्राझार पुलिस बिफाना बे हमजानाय दायनिगिरिखौ बे समाव बिजय यादव होननानै जों मोनथिनो मोनदों। नंगौ बे समाव क'क्राझारनि कोर्ट साखाथियाव थानाय पारायाव थानाय जे मेन ब्रान्च SBI नि मेन ब्रान्च बे मेन ब्रान्चनिफ्राय फैसा लुट खालामनानै बिथाङा खारदोंमोन आरो बे खारनाय थासारियाव बिथांखौ हमनाय जादों। नोंथाङाबो जुदि बबेबा मोनसे जायगायाव बबेबा मोनसे बेंक ब्रान्चआव ATM आव नोंथाङा जुदि फैसा दिहुनोब्ला बे सांग्रां जानायनि सम। मानोना बे समाव गोबां जायगाफोरावनो फैसा लुटिनाय फैसा लाना खारनाय बे जाथाया जाफ्लेबाय थादों। थ' बेखायनो बे समाव नोंथांमोनखौ खावलायगोन जे नोंथांमोनाबो गावनि फैसा दिहुननाय समाव बबेबा मोनसे ATM आव बबेबा मोनसे बेंक ब्रान्चआव नोंथाङा जुदि थाङोब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जानायनि सम। नङाब्ला नैबेफोरबायदि नुनाय बा क'क्राझाराव नैबे जाथाया जादों जे फैसा लुट खालामनायाव हमजादों सासे दुथां बिजय यादव मुंनि सासे सुबुङा। बेखायनो नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव गोख्रों रादाब थामहिनबा नोंथांमोना बिग ब्रेकिं निउस नैबे समाव लानानै फैदों। सांग्रां जा दिनैनिफ्राय नोंथाङा नलिबा लुटिजागोन। सांग्रां जा नङाब्ला नोंथाङा बबेबा मोनसे बेंकनिफ्राय बबेबा मोनसे SBI ATM निफ्राय नोंथाङा नोंथांनि फैसाखौ सेभ लाखि। नङाब्ला बिजय यादव मोन बायदि गोबां बेफोरबायदि दायनिगिरि बा गोबां बेफोरबायदिनो फैसा लुट खालामग्रा बिथांमोना नोंथांमोननि फैसाखौ सिख'ना लाना खारनो हागौ। बेखायनो नैबे समाव नोंथांमोना सांग्रां था। Hey,
Kan lago.